अरे बाप रे गिर गया रे बाबा। और बहुत डेंजर है भाई। बाप रे ये तो पूरा पहाड़ है भाई। तुम्हें इधर ही हाय गुड मर्निं लोगोफोर आंनि जेडि बर' फेमिलि इउटुब चेनेलाव बोसोर गोदानखौ बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि नैबे भिडिअआव बरायहरबावबाय। नोंथांमोनहा आंनि बे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय नायनानै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला। स' लोगोफोर नै आं दा नोंथांमोननो आंनि नैबे दंफां गायनायखौ देखायग्रोनोसै। सो फ्रेंड्स अभी मैं आप लोगों को दिखाने जा रहा हूँ। मैं यहाँ पर ट्री गार्डन बनाया है और बनाया मतलब अभी बनाने वाला हूँ, लगाया गया आज, कल मार्केट से लेके आया हूँ। अभी मैं पेड़ पौधा लगाने जा रहा हूँ। आप लोग वीडियो को इन तक देखते रहिए क्योंकि हमको ये पेड़ पौधा मतलब LIC है। अभी तो हमको कुछ मिलने वाला नहीं, अभी बस मैं लगा के रखूँगा उसको। अभी उसको कब मिलेगा उसका कोई भरोसा नहीं है। लगेगा 20-30 साल 40 साल लगेगा उसको बड़ा होने। ये कैसा ज़मीन है, किस टाइप का है, पहाड़ी इलाका है, आप लोग इसको देखिए दोस्तों मेरे साथ। गायबाय लोगोफोर नै आसला फानल'सै साब बियो साल नामामोन ये मिहिगुन्दा बैयो साब नामाबो डेन्जारखा लोगोफोर नै नैबे मिहिगुन्दा ओइ साब ओमफ्राय नै डेन्जारखा मिहिगुन्दाखौ बे गोजौआव होना हो होख्लाय बे गोजौआव होना हो मिहिगुन्दाखौ होख्रेमजोबदो नै हाजोसो नै लोगो बेयाव होनोसै नामाब्रा अ अनजालि बेखौ हागोन र' बेखौ एसे बोखारनो हाबानो बेखौ एसे बोदलानोसै दे एसे नाब्लादो मानसिलाय बहान बेलाय र' आंबो एसे दांफानि ओइ खुनुरुखुम गायजानायबानो जाबाय देना सोरमोन होननानै सिनायजोबसै नोंसोर लोगोफोर गायग्रा बिथांमोना नै जा होखायो आरोखि ना जै मावबाथाय खुनु रेस्ट गैखाया लोगोफोर। गोसो आंनि बागदावखांदों गायबाय लोगोफोर नैबेयाव गासिबावबो बे माखायाव बैयाव आरो बस्था सोंनो दंबावो बैयाव। खिथाखौ हरो नों माखौ हरो बे दलहाना खिथाखौ हरनाङा बेयाव एसे गोगोमखौनो होदो खोमा बारबाय जौ खोग्राखौनो होदो ना होमबाबो जायो थिथा साफाखौनो ने ओइ साफाखौनो होदो साफाल' जाथोंसै गायबाय लोगोफोर नै थिथा साफालायनो बे। इस पौधा का नाम है टीटा साहब है दोस्तों। ये सबसे महंगा पौधा है और इस पौधा का बाटाम बात थोकटा से अगर आपने फर्नीचर बनाएगा ना दोस्त कम से कम 200 साल तो गारंटी है उससे, कोई खराब होने का नाम ही नहीं है इससे। आं दा नै गाहायाव ओंखारलांनोसै आंनि दंफां गायनोसै। आं दा नै गाहायाव ओंखारलांनोसै आंनि दंफां गायनोसै। अरे बाप रे गिर गया रे बाबा। और बहुत डेंजर है भाई। बाप रे ये तो गिर गया रे बाबा। और बहुत डेंजर है भाई। बाप रे ये तो पूरा पहाड़ है भाई। नहीं तो मैं इधर ही बाप रे इतना डेंजर है भाई। ओए ओए गोले बो बाय मा गुजुंफ्रा ओंखारबोनाया बाप रे गालिंबोदों नै बे दंफां गायनायाव जारला दङ लोगोफोर नै गाखोबाय। अरे बाप रे मासि डेन्जारलै हालाय गोलैबायमोन लोगोफोर गालिनो हानो नागिरा नै एखे हाजोसो आरोखि ना बोरै गाखोलायनांगौ बाबारे बाप डेन्जार गाखोनो हालाया माथो बाबाय बोखोदो नै हाला। अरे बाप रे बिराद डेन्जारखा लोगोफोर नै बेयावनो आंनि दंफां गायनाया ओरैबायदि हाब्रां आरोखि ना। ओइ नायलांबाय था आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरोना। गोलैलांबायमोनलै गाहायाव
खुनुरुखुमसो मानखोबोनो हाबाय नै ओरैजा गायगासिनो लासै लासै ओंखारनानै देखायलांगासिनो आं लोगोफोर दोस्तों मैं आप लोगों को दिखा रहा हूँ अभी ऐसा जमीन पर पेड़ का पौधा का बागान बना रहा हूँ ना अरे बाप रे देखिए मैंने यहाँ पर सब लगा दिया अभी और पेड़ पौधा लगा रहा हूँ मैं आप लोगों को दिखाते रहेंगे अरे बाप रे थक गया रे बाबा ये अभी मैंने यहाँ पर लगा अभी थोड़ा देर पहले मैंने लगाया था ये है एक पेड़ ये है गमारी का पेड़ है दोस्तों और मैं आप लोगों को दिखाने जा रहा हूँ ये है मेरा सबसे महंगा पौधा ये आप लोग तो देख ही लिया होगा इसको बोलता है दोस्तों लेंसन बोलता है लेंसन बुङो लोगोफोर ओरैबायदि दामिक दंफां आरोखि ना बियो ओरैबायदि मोदोमो ओरैबायदि मोदोमो आरोखि ना बियो गोथाङैबाबो सावबाबो खामो आरोखि ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आं दा मा दंफां गायनो लादों फ्राय गायबायबो आरो माखासे ओमफ्राय गायगासिनो दङ माखासेया ओमफ्राय नैबे लोगोफोर नैबे जाहैबाय इउक्लिप्टास दंफां लोगोफोर इउक्लिप्टास ओरैबायदि गिदिर गोजौ जाखायो आरोखि ओमफ्राय दंबावो लोगोफोरा माखासेखौ माने स्टामखौसो गायदों आरोखि ओमफ्राय माखासेखौ फुलि गायदों नै बेखौ गायबाय ओमफ्राय ओरैजाय नै बै दंफाङा जाहैबाय गाम्बारि दङ गाम्बारिखौ बैसोर जायो नालाय बेखायनो आं गाम्बारिखौ बस्था खोबदों आरोखि ना लोगोफोर नै बियो ओमफ्राय ये है टीटासाप का पेड़ है दोस्तों ये टीटासापनि दंफां लोगोफोर बियो टीटासाप आरोखि ना ओमफ्राय आङो नै ओरैथिंजायबो गायदों नैबेयाव गाम्बारिनि स्टाम गायबाय लोगोफोर नैबे गाम्बारि आरोखि ना गाम्बारि गायदों आङो टीटासाप गायदों सिगुन ओमफ्राय इउक्लिप्टास ओमफ्राय माने अनेक भेराइटी गायदों आरोखि ना लोगोफोर बहुत टाइप का वेराइटी लगाया है मैंने दोस्तों यहाँ पर टीटासाप है सेगुन है शीशम है और क्या बोलता है चंदन का पेड़ है और लेंसन का पेड़ है जो भी महंगा पेड़ पौधा है मैंने इसको लगा है दोस्तों लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था नै आंनि दंफां गायनाय हाया माबायदि दोस्तों मैंने यहाँ पर जो आप लोगों को वीडियो देखा था पिछला वीडियो में था ये पूरा जंगल था ये पहाड़ी इलाका टाइप का था मैंने उसको पूरा साफ करके फिर जला दिया जला के साफ होने के बाद अभी मैंने इसमें पेड़ पौधा लगाया है अभी मैं और आप लोगों को दिखाएंगे ये भी है मेरा ये लगा के ये अभी एक पेड़ लगाया है अभी मैं और लगाने जा रहा हूँ अभी लगा रहा हूँ मतलब ख़त्म नहीं हुआ ये जस्ट लगा है ये है लेंसन का पेड़ है जो बहुत सुंदर सा स्मेल देता है वो वाला पौधा है दोस्तों और इधर भी है अभी ये है क्या कौन सा पेड़ था मा दंफां मोनलाय नैबेयो अरे नैबे मा दंफां मोनलाय नैबेयो औ नैबे जाहैबाय टीटासाप ये टीटासाप का पेड़ है दोस्तों शीशम और ये भी है हो ये ऐसा पहाड़ी इलाका था है ना जैसे गिरता है तो गिर ही जाता है डायरेक्ट नीचे मैं तो गिर ही गया मेरे को लगा था कि गिरेंगे नहीं आराम से उतर के कुछ पेड़ पौधा लगा गिर गया भाई दोस्तों है पैर नहीं टूटा ये देने वाले और ये देखो ये भी है मैंने ये पूरा ये 2 बीघा का जब मैंने ये पूरा लगा है अभी आगे और बहुत बाकी है दोस्तों इधर अभी और लगाएंगे मैं आप लोगों को दिखाएंगे और मेरे साथ है ये है अंकल और वो है जीजा जी और देखो जीजा जी भी आ गया हुआ है उधर ऊपर में ये देखो अब ये गड्ढा खोद रहा है देखो कैसे खोदता है पाथर भी है दोस्तों पहाड़ी टाइप का है पूरा पहाड़ी मान के चलिए इसको ये देखिए वो और ये देखिए पेड़ पौधा इधर मैं लेके रखा है ये भी है ये पूरा है ये साल का पेड़ है दोस्तों साल बोलने से तो समझ ही गया होगा साल होनबाथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बै जे साल दुना बानायोना बै मोनाबिलि टाइमाव सावो मोदोमनायनि थाम्फै खारनायनि नैबेनो आरोखि लोगोफोर औ आरो नैबे जाहैबाय इउक्लिप्टास दोस्तों ये इउक्लिप्टास का पेड़ है सबसे बड़ा और लंबा पेड़ है इतना लंबा होगा कि ये बोलो मत इतना ऊंचा जाएगा ऊपर पूरा ऊपर तक चला जाएगा ये वो देखो जीजा जी उधर सुपारी का पेड़ जहाँ पर लगा है ना वहाँ पर काम कर रहे हैं उधर भी और ये भी है ये पेड़ है दोस्तों मैं आप लोगों को दिखाने जा रहा हूँ ये है ये कौन सा पेड़ है अगर किसी को और दूसरा नाम से जानता है तो बता दीजिएगा दोस्त लोगोफोर माबाफोर बेलेग नामजों मोनथियोबा खोन्थाहर नैबे जाहैबाय लेन्सन जाय दंफाङा जाहैबाय बिराद मोदोमो गोथाङैबो खामो नैबे आरोखि नैबे दंफाङानो
आरो नैबे जाहैबाय लोगोफोर सिगुननि मा होनोमोनलाय बेखौ सिगुननि मा होनोमोनलाय गुमै नैबेखौ स्टामलै लोगोफोर स्टाम नैबे जाहैबाय सिगुननि स्टाम गाम्बारि सिगुन स्टाम ओरैबायदि डेन्जार बियो मद'द' दांग्राग्रा ओंखारखासिनो आरोखि बियो स्टामालाय नै साबसिन जायो ओंखायनो स्टाम गायनोसै आरो स्टाम लगाने से सबसे बढ़िया होता है दोस्तों इसलिए मैं अभी स्टाम लगा रहा हूँ अभी इसको लगाएंगे बहुत सारा पौधा है दोस्तों ये पूरा सेगुन का है इसमें ये देखिए मैं आप लोगों को दिखाएंगे दोस्तों ये देखिए ये पूरा स्टाम है इसको काट के निकाल के ले आया है बागान से बहुत मेहनत करके लाया है मा दानस'लायनाय लोगोफोर बिराद खस्थ' खालामना लाबोखादोंखा आरोखि बे सिगुननिसो ओमफ्राय नैबे जाहैबाय गाम्बारि लोगोफोर गाम्बारिया बिराद दाम जाबाय गिबियावनो 1000 1500 2000 बिदि बायनांगौ जायो जों थखथाखौ बेखायनो आंबो एबार लागायना होनोसै लोगोफोर नै एखे नैबेयाव दंखाजोबखायो आरोखि आरो नैबेखौथ' दा बुंसै जाबायदि दामि दंफां बियो मोननो थाङा लोगोफोर लेनसन नायलाय नै हायाबो एखे हाजोसो आरोखि नैबे माइखौ गायजोबगोन गायबायानो आरोखि गायगासिनो दङ लोगोफोर नै एखेबारे दे होना होलाबाय जेरैखि जाया रज'बानो जाबाय लोगोफोर ने देरबानो जाबाय नै अभी और लगाने के लिए कम से कम मेरे को और चाहिए 200 पेड़ और चाहिए 200 पेड़ तो मैंने लगा दिया अभी 200 पेड़ चाहिए और लगा रहा हूँ देखो ये कितना परेशान से लगाना पड़ता है भाई ये देखो ये है लेंचन इतना सुंदर सा स्मेल देगा ना दोस्तों ये फिर के लिए भाई एक बार तो नीचे गिर गया ऐसे गिरेगा तो जाएगा पूरा उधर देखिए ना और बाप रे इधर ऊपर भी है और एक लगा रहा है देखो ऊपर भी है किधर है भाई देखो बाप जि गोजौआवबो गायदों नै लोगोफोर गायगासिनो दं लोगोफोर आरो माबाफोर गोदान फर्मुलाफोर दंबा खोन्थाहर लोगोफोर नै के हाजो गाखोनायसो नाहरबाथ' नुहुरखाया नै हाब्राङा नै हनै गायखावबोगासिनो लोगोफोर आरो आं दा देखायबाय लोगोफोर बाप गिथावथाव नै जायगाया ओरैथार नैबे माहायाव गायखांजोब्बाय ओरै गायबोबाय नै बेबायदि खालामदों आरोखि नै नोरजियाबो गायजोब्बाय लोगोफोर लामाखौ मोनलायलांला माथो आंलाय बोरैजाय हमथाबावनो ओइ नै ओरैजाय गायगासिनो ओइ ह खोमा गुवार आरजिसो दं माथो नै लोगोफोर ओरैजाय गायगासिनो नायलांबाय था नायलाय बेबायदि हाजोआव गायखोजोब्बाय नै जोंसोमोन बेखौ गायनाया होननो हासिगोन आरो नंखाय नुदोंबा नायबानो जाबाय भिडिअआव होननानै नै ओरैजाय नुहुरजोबो लोगोफोर नाहर नै बै नै फुख्रिया ओरैजाय गामि गिदिरा आरोखि ओमफ्राय नैबे औवाया एसे थाबावबाय बेखौ एसे जाजोबनांसिगोन गाबोन समफोर रुवा लानानै नै बेनिफ्राय गोलैलांदो द्र' जालदाब आरो दुद्रुलांखाबाय आरो बैनिफ्राय एखे जरनासिम गोलैलांदो आरो नै लोगोफोर माबोरै गय बागान आं बेखौबो देखायगोन नोंथांमोननो ओमफ्राय गाम्बारि सिगुन तितासाप चन्दन बगा चन्दन लाल चन्दन ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे बेसेन गोनां दंफांफोर दंबावो जाय दंफांखौ गायो माने जोङो बायनांगौ जायोबा बिराद थाखा फैसा गारनांगौ जायोना नै बेफोर दंफांखौ आङो गायदों आरोखि बै बागान मोनसेखौ देखायगोन आङो बै बागान मोनसेया गायनाया नोंथांमोनहा आंनि आगोलनि भिडिअ नायखाबाय जानांगौ आरो जायफोर बिथांमोनहा नायबाय बिसोर मिथिखाबाय आरोखि ना खमावबो 20 भेराइटिसनि आंनाव बेयाव बागान दङ कमसे कम मेरे जो पहले का वाला बागान है ना दोस्त यहाँ पर कम से कम 20 वेराइटीज़ का पौधा है साल सेगुन जाम तितासाप सीदा ऐसे बहुत नाम से जानता है जो भी वो पेड़ पौधा मैंने वो लगाया है वो वाला
गार्डन भी बागान भी मैं आप लोगों को दिखाएंगे। लेकिन वो जब बागान है ना, वो मेरा 2 साल पहले लगा था। मैंने 2 साल पहले का जो वीडियो है उसको देखेगा तो आप लोग समझ जाएगा वो मैंने किस टाइप का लगाया था और अभी कितना बड़ा हुआ। इतना बड़ा हुआ है कि अभी मेरे को दिल खुश कर दिया उसने, इसलिए मैंने और अभी मैं पौधा लगा रहा हूँ। ये तो मेरा सुपारी का बागान हो गया। और नीचे देखिए दोस्तों, ये नीचे ये पूरा ये पौधा लगा दिया। अभी और ये बाकी है आरो नैबे बाकी दं गय बागाननि, बेयाव गायबावगोन आरोखि ना लोगोफोर, गाबोन गायगोन। बिदिबा आङो दा भिडिअखौ नैबेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर। नायलांफायना नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ, आरो भिडिअखौ नायनानै लाइक खालामना हो, साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननि खाथियाव थाङो। साबस्क्राइब खालामनो थाखाय खुनु फैसा नाङा लोगोफोर। आरो जायफोर बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायबाय थायो बिसोरखौ आंनि दिलसे, आंनि गोसो गोरबोजों आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोगोफोर। जाहाथे आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांबाय थायो आरो बेबायदिनो सापर्ट खालामबाय थायो।